नै लोगोफोर फुल बायनानै लाबोलायबाय आंहा मोनसेल' बारगोन गलाब बारगोन ओमफ्राय नैयो मोनसेयावनो मोननै जात बारगोन आरोना गुफुरबो गलाबबो बारगोन गेट फुल होनो इखो इबो गेट फुल ओमफ्राय बेलेग बेलेग आरो जि दाम गोसा आयौ 150 लादो इबो 150 मोननैजों 300 लादो फुलानो एसे दाम जि फसायनानै लाबोखादो आरोना बेनिखौ मोजांसिन नुदो आरो ओमफ्रायखौबो मोजां नुदो बेनिखौ मोजांसिन नुदो लामायाव इथिं फांसे गायनोसै नोंसोर मोजां नुदोंना नुवाखै लोगोफोर आं हले बिराद मोजां नुदो दे नै बिराद फसायदो आङो 300 लादो फांनैजों 300 फांसेयाव 150 फांसेयाव 150 300